दाखालि बावैसो जेनोखि जाहारबारियाव जानाय जाथाय जे दंफां बोरायनि खाथिरावहाय हेमेन्त नार्जारिखौ गावथारनाय, बे जाहारबारि रेन्जनि रेन्जार बिबेकानन्द पाठकखौ दिनै पुलिसफ्रा एरेस्ट खालामबाय। नोंथांमोननो बेखौनो होनो आरो मोननैसो आं नोंथां खिन्थादों। दाना बे जाथायनि सायाव मानि थाखाय रेन्जारखौ खानाय जाखो एबा रेन्जारखौ मानि थाखाय हमखो दिनै पुलिसा, नोंथांमोना मिथिनांगौ दङ। आं बिनि एसे इनफरमेसन नोंथांमोननो होनो नागिरदों। मानो होनना बुङोबा बे रेन्जनि मोनसे रेन्जनि जेनोखि बिनि फुल रेसपन्सिबिलिटिया रेन्जाराव थायो। बे सिलायनि साबि, बे सिलायनि गासैबो जेनोखि जे सिलायखौ बिथांमोना लानानै फैदोंमोन, बे सिलायनि साबि दोनग्रा रुम दोनग्रानि साबियाबो बेनाव थायो आरो उइदाउट बिनि पारमिसन बिसोरो सिलायखौ लानानै ओंखारनो मोना बायहेरायाव, मिथिबायना? रेन्जारनि उइदाउट पारमिसन बिसोरो सिलायखौ लानानै डिउटियाव फैनो मोना। ओंखायनो बिसोरो दिनै मिथिनो मोननाय बायदिब्ला सानैल' मानसि फैदों होननानै बुंदों। सानैल' बिथांमोना सानैल' फैनानै बेखौ दिनै डाइरेक्ट जिर' डिसटेन्सआव माने बेखौ होगथाबना गावदों, गासै 3 गुलि गावदों होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो बेबो 16थायावहाय बारै बारै 7 नाम्बार, जेनोखि 16था माने साइकेलनि गेजेरावहाय बारनानै फैनानै 7 नाम्बारसो बेखौ गावफैदों। दा बे सानैल' मानो डिउटियाव फैखो? आंथ' खुनु बेला नुफेराखै सानैजों डिउटियाव ओंखारनाय, नङा होमबा? बिथांमोना सानैजों मानो डिउटियाव फैया? सानैजों बिसोरनि डिउटियाव फैनायनि मेइन खार'नाव बेनो जानांगौ, मानोना बिसोरो फैसा लानो फैदोंमोन बिसोरनाव आरो फैसा लानो फैनायाव हरैनि थाखाय जानो हागौ बिसोरो दाङा बाजि जानायावहाय बिसोर इनकाउन्टार खालामदों। बुहुला दंफां बोग्रा सिखाव नङा दै, आं बुंगोन दंफां बोग्रानि नङा बुहुला। जाय मानसिया दिनै दंफां बोनायखौ फैसा लांनो फैनानै दिनै इनकाउन्टार खालामदों, दाया बिसोर सानैनिसो। स' बिनिखायनो बिसोर सानैया जेरावखि खारखुमानो थायाथों मानो, जोंनो नियाय नांगौ, जोंनो नियाय नांगौ। बे सानैया जेरैबाबो सास्ति मोननांगोन। जेरै उइदाउट एनि जुदि क्राइम बिथांमोना बोरै सासे मानसिखौ गावथारनो हाखो? बेनि थाखाय बिसोरो सानैया जेराव खारा मानो बेखौ दिहुनना होथारनांगोन। आरो बिनियाव बिराद गिदिर दायथ' दङ रेन्जारा। जुदि रेन्जाराव सोङाबासो फैनो मोना। नोंगौ, दिनै गामिनि रायजो राजाफ्रा बुंदों जे बावहाय साइकेल गंसेयाव 200 थाखा 300 थाखा लानानै बारहोयो। बिसोरनि गेजेराव दल जालायदों। मायाव दल जालायदों? मानि झारबारि रेन्जनि आन्दाराव बै फरेस्ट, जायफोरनाखि फरेस्ट मावग्रा बिथांमोना दल जालायदों। सोरबा अबेबा मोनसे दला लाखुमाबाय, बारहोफैबाय। दा बैसोर जायफोरनाखि मोनाखै बिसोर फैगारबाय आरो फैनानै फैसाखौ लांनो फैबाय। घटना बावनो थिखिबाय। दाना दा बिराद दुखुनांथाव लास्टाव बियो जोंनि थाखाय। ओंखायनो दिनै बिबेकानन्द पाठकखौ हमबाय एबा बि पाठकखौ हमबाय। दिनै बे बिथाङा झारबारनि रेन्जारमोन। बेनाव दिनै सोंबानो साबसिन डिउटियाव फैमारा आरो डिउटियाव ओंखारबाथ' माने खाथायाव बिसोरो लिस्ट लिरना फैनांगौ ना, दिनै साबसे ओंखारदों, बहा थांगोन, बेखौ बिसोर लिरना फैनांगौ। जुदि बेबायदि नियमा बिथांमोननि डिपार्टमेन्टआव दंना गैया, बेबो मोनसे सोंथि सिखारसै। दाना सोंथि सिखारसै। बिथांमोना मानसिखौ हमनो हायोमोन, बुनो हायोमोन, मानसिखौ हमनानै लांनो हायोमोन, नाथाय बेखौबो मावनो हायाखै। मानोना बिसोरो मानसिखौ हमनानै लांनो होननानै फैखायाखै, दंफां हमनो होननानै फैखायाखै। बिसोरो फैसा लांसो फैखादों। बिसोर फैसा आरो फैसा मोनैनि खाथियावनो दिनै बिसोरो थरख' थरखि जालायनायखाय बिसोरो दिनै गावबाय मानसिखौ। होमबा नायदो, बैसोरबायदि मानसिया जुदि डिपार्टमेन्टआव साख्रि मावनानै थानांगौबा हा बेसेबां खहा जागोन डिपार्टमेन्टआ। जाय मानसिया दिनै डिपार्टमेन्टखौनो, सारा डिपार्टमेन्टखौ बदनाम खालामबाय, फरेस्ट डिपार्टमेन्टखौ दिनै बदनाम खालामबाय, बैसोर बायदि सानै सैमानि थाखायनो दिनै डिपार्टमेन्टआ दिनै बदनाम जाफाबायना। नङा नङा दे, दिनै गासिबो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बदनाम खालामबाय। दा हो बिथांमोन बायदि मानसि थानायाव डिपार्टमेन्टखौ बदनाम खालामोबा होमबा डिपार्टमेन्टआ बिनि सायाव एक्सन लानांगोन, नंगौ नङा? फरेस्ट डिपार्टमेन्टआबो आरो गासैबो स्टाफफ्रानो बिनि सायाव एक्सन लानांगौ। बिसोरनि थाखाय जोंहा बरनाम मोनफाबाय, नङा होमबा? बरनाम मोनफाबाय, बिनि सायाव इनिसिएटिभ लानांगोन। आं बेखौ खावलायबाय। आरो मोनसे जाहैबाय मा लोगोफोर, पृथ्विराज नारायण देब मेस, बिथाङा बबेबा बर'नि राजा फोलेरनि मानसिनो। बिथाङा दिनै ओरैबायदि बखिगासिनो दङ, ओंखाम जानो गैयाबासो सोरबा इनडिपिआव हाबनाय, ओंखाम जानो गैया रसा नांबासो सोरबा इनडिपिआव हाबो। बबेनि रावखौ बहा बुंनो साहस होखो? सोर साहस होदों बिदि? आं दाखालिबो होनदोंमोन। बिथांनो सोर साहस होदों? आरे बिथांमोना आखायाव हाथियार दैनानै जाथिखौ दैखोनो थाखाय नांदों, बेखौ बिथाङा मा मिथिगौ? बिथाङा मा मिथिगौ हा? दिनै बिथाङा सासे मानसिखौ बुंबा गुबुना नाङा नामा? बिथाङाबोथ' एनडिएफबि, दस्रायाबोथ' एनडिएफबि ना। सोर पावार होदों बेनो बुंनो? ओंखायनो बिनि सायाव एक्सन लानांगौ। जोंनि बर' रायजो आइ आफा बिथांमोना एक्सन लानांगौ। बिदि जानला मोनला हौदौ हौदौ बखिबाय थानाय। दिनै दाना मानसिया एसे दाखालि मोनसे लाइभ होफिनदों बियो, आंखौ बुथारोबा बुथारथों होननानै, मानसिया खेबसे थैखायो होननानै बुंदों बियो। नाथाय बे मा नोंबोथ' बेबायदि बाथ्रा बुंनो थिनाखै। एदावजेनदों सोर? नोंनो एदावजेनदों। रायखांदावदों सोर? नोंनो रायखांदावदों। नोंथाङा बबे राजाफोरनि मानसि? दिनै जों बर'खौ नोङो दिनै बेसेबां बखिनानै पावारखौ सोर होदों? नोंथाङा बबेनि मानसि? गावखौ बेसेबां गोरों सानना लायो? बेसेबां नोंलाय मालायखौ नोङो नर्मस गैया मा गैया होनना बुंनो हालायनाय पावार? नों बेसेबां गोरों? नों बेसेबां गोरों जोंनि बर' मानसिखौ बिदि बखिनो? मानो बखिनो मोनदों? दा बिदियावनो जोंनि मानसिफ्रा दिनै सानबा दिनै साफा दिनै मा जागासिनो दङ? जोंखौ नाख्रेबनो बोलो लानो नागिरगासिनो दङ। बिनि सायाव जोंनि बर' दैदेनगिरिफ्रा एक्टिभ माने एक्सन लानांगोन। बाहाय खुनु पार्टिनि खोथा फैनो मोननाय नङा। बेफोरबायदि मानसिनि सायाव जों जुदि दिनैनो दानो जों एसे थाल लानानै जुदि एक्सन लादावखायाबा, पार्टिनि खोथा सानबाय थानानै गुबुन पार्टिया, जेनेबा एगेन्स्ट पार्टिया बा बिर'धि पार्टिया जेबो बुङाबा, बे बिराद गिदिर खहा, जोंनि हारिनिनो खहा बियो, जोंनि बर' हारिनि खहा। आं दिनै दुखु मोनदों। आं दिनै साधारन पाब्लिकआनो दिनै आंनि गोरबोआव नांदों। बिथांनि जेनाखि पृथ्विराज देब मिसारि दिनै बिगाब बिगाब बुंनो हाबाय बर'खौ, माबे साहसजों बुंनो हाखो? आसरित ना गावनो बिफा नामा? गाव बिफा खोमा? ना गाव बे जोंनि बिटिआरनि राजा नामा? बियो बिटिआर गभमेन्टनि राजा खोमा बियो। ओंखायनो दिनै गोसोबायदि जायखौ मोनो बेखौनो बुंनो हानाय पावारखौ बेनो होदों। बिथाङा राजा खोमा ओंखायनो। नोंथांमोना मा बुङो बेनि सायाव? दा नोंथांमोना बेनि सायाव सार्जारि खालामनांगोन। आरो बेनि सायाव बिथांखौ नांगौबा ओरैबायदि माखासे खुगाजों बुङाब्लानो बिनि सायावहाय जों आयेननि राहा लादो। बेनि उनाव आयेननि चेलेन्ज खालामदो बेजोंहाय। बिथांनो सोर दं उनाव मिथिगोन, बिथांखौ सोर गोहो होमारदों, बाथ्राया बेसेबां माने सैथो बेखौ मिथिनो मोनगोन होननानै आं सानो। दा बेनिखायनो बावहाय बेनि सायाव एक्सन लानांगौआ खुनु मोनसे मा होननानै बुङो, जाथिनि खोथा फैनो नाङा, जाथिनि माने पार्टिनि खोथा फैनो नाङा। आंनो बे उमुखनि पार्टिखौसो बुंदों, उमुख पार्टिया जेबो बुंनांगौ बे नङा। मानोना बेवहाय लाजि फोनांदों सोरखौ? जोंनि बर' दैदेनगिरिफोरखौ एबा जोंनि बर' हारिखौ, एबा जायफोरनाखि आखायाव हाथियार हमनानै सोरबा जिउ जोबनांबाय आरो सोरबा दिनै खुनुरुखुम थांनानै दङ, बिथांमोनखौ बे लाजि फोनांदों, अपमान खालामनाय जादों बियो। जोंनि बिदा फंबाय एनडिएफबिफ्रा मालाबा गावनि रां खामायनो होननानै ओंखाम गैयिखाय एनडिएफबिआव हाबाखै। जाथिनि थाखाय बिखा फोथारनानै गावनि थैखौ जेबो सानाब्लानो, गावनि जिउखौ जेबो सानाब्लानो दिनै दान होनानै थांदों। बेखौ बे मा मिथिनो? बेलाय सारा नारायण देब मेसनो बे बबेनि?